Hello friends, आंनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो बराय हरबाय। सल'फोर थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै नोंथांमोना एसेब्लाबो मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव आपडेट लाबोदों। बे आपडेटानो जादों लोगोफोर रिया ब्रह्मनि दैदेननाय आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों गोबाव समनिफ्रायनो फैनो गोनां मोनसे आबुं बर' सावथुन। बे सावथुननि मुङानो जादों लोगोफोर खिथेर। बे खिथेर सावथुनखौ थाबैनो आरबि फिल्म प्रडाक्शननि गेजेरजों रिलिज खालामगोन होननानै रिया ब्रह्म बिथाङा गावनि फेसबुक पेजआव मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों। लोगोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आंनि रायजो राजा नोंथांमोन, जोंनि खिथेर फिल्मनि भइस डाबिंआ जोबथारनोसै। जों थिरांथा लादों सेप्तेम्बराव जोङो रिलिज खालामगोन होननानै मुभिखौ। दा बेनि थाखायनो आंनि साफ्रोमबो आंगोनि अनजालि रायजो राजाफोरा जोंनि खिथेर फिल्मखौ नायनो थाखाय बयबो नेनानै थागोन होननानै आं आसा खालामदों। गोजोन्थों।